जेसेबां दं ए टु जेड लाबोजोब्बाय आं ए टु जेड मानिखौ सोलोंनांगौ फोरोंखालाय आइखि गाखो आं माखौथो नोंनि सिगाङाव बुंबाय थायो हौवाफोरनि बोलोनिख्रुइ हिनजावफोरनि सोलोआ गिख्रंथावसिन होननानै आरो बेथ' जेबो नंबावा जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामनो नाजानायनि थाखाय आं नोंखौ मोनफा मोनफा फारि फारि खिथेर लागोन ओइ सोरखौ लानानै गोरा जादों नोंसोरलाय सोर दंबावो नोंसोरालाय आरो गोसो जायोबा दानो नोंसोरखौ बेनिफ्राय होखारहरनो हायो आङो बेबादि दाहरा बेबादि हब्राग्राखौ सिरि दोनग्रासो आं मावनानै दिन्थि बेबादि खुगानि दादागिरिजों चेलेन्ज दा खालाम प्रेक्टिकेलि नङाबा दादागिरि आरो हब्रानानै जेबो जाया आयेनखौ सनमान होनो सोलों दा हा बिगुमानाव हानि लेखाफ्रा दंजोबसै नोंनाव फाननाय बायनायनि जेबो साखि लेखा गैला बिनिखायनो नों बे जायगानिफ्राय गोख्रै ओंखारलां नङाब्ला आयेननि मददजों नोंखौ एरेस्ट खालामहोगोन आं